खावलायनाय बाथ्राखौ लानानै आंनि समाय लानायफोरखौ फोरबाय। गुमैजों हाबायाव जिरायनो थाखाय गोसो खुसियै आं बेलासि फैनानै थाफैखाबाय। नों मैया बाराद्राय लोंफ्लांदों जायख्लं, अब्लाबो नोंनि नंखाय बाथ्राफ्रा फंसेबो गाब्र'वाखै। जायख्लं, नों दाबो एसेबो सोलायाखै। गोदोनि जायख्लंआ जायख्लङैनो दङ। नाथाय नों दानिया फावथिना दिन्थिनो गोरों जाथारबाय। आं मा बावथिना दिन्थिखो? जायख्लं, नोंखौ हालोदानो थिनदों नंखाय बुंनोबो। सिमां, मैया हराव आं माबोरै फैया? खोनासं, समा मोनाबिलिनि थिक 8 बाजि। आयै फिसालाय गामाखालि लोंफेरा दिनै मा जाखो? सोर लोंहोखो? मा जाखो? सोर लोंहोखो? रावबो लोङाखै। बाजै गोदान मोननायनि लोगोफ्रा दाबिनायखाय आंसो लोंहोनांदों। सालाफ्रा गावसोरबो लोंबाय, आंखौबो बिबाय। थां आइ थां, नों गुमै उन्दैखौ गावनि रुमाव लांनानै फुथुनानै दोनहैदो थां। नों गावनि साननाय नंखाय फावथिना महरखौ नखर आरो आंनि सिगाङाव दिन्थिनानै गावनि जिउमाखौ बेसेबां खस्थ' होनानै लागासिनो दङ बेखौ आंनि अरगा सोर मिथिनो? जायख्लं, दाबो नों नोंनि बिखायाव दांनानै नाय। नोंनि बिखायाव अरगें हाजो खामग्लिनाय बायदि दोमो खामग्लिगासिनो दङ। जायख्लं सना, नों दुखु दालासै। बे मुलुग संसारनि सोरनि आंगोनि सोरनि अरायनि मेगननि सिनायनाय खालि सानैनि। May I come in, sir? Oh, Miss Lyman. Welcome. Please sit down. Thank you, sir. Sara, मानोबा लिंहरदोंमोन? Yes, Miss Lyman. नोंहा मोनसे गोजोनथाव खौरां दं। मा गोजोनथाव खौरां, सार? नैबे हेपी मेरिज इनभाइटेशन कार्ड। बेनि सिङावनो नोंनि कलेजनि लोगो, बेनो ब्राइडग्रुमा, बेनिनो पार्सनेल लेटार दं। मिस लाइमन, जोंनि स्कुलनि अथरिटी रुल्स एन्ड रेगुलेशन मथै जिखुनु लेटारखौनो जों
हायार अथ'रिटिया नायग्राब्ला बिगोमानो जों हेन्ड अभार खालामनाय जाया लेटारखौ नों मोजाङै फरायहै बे हाबायाव थांनाया नोंनि थाखाय जोबोद गोनां Okay, sir. मे गड ब्लेस इउ Thank you, sir. लाइमोन खाफाल मोजाङाव थाखि थुखि नोंनि थंखौ मोननानै हाखु दाखु लिरहरनाय जाबाय मोनोब्ला मोजाङै फराय लोगो खाफाल गाज्रियाव आब' बेलाया दानथाम आगोल बे संसारखौ नागारनानै जोंनिफ्राय अरायनि थाखाय आंगोलांबाय लाइमोन दिनै आं आब'नि बे लांदां जायगाखौ सुफुंनो गोसो खुसियै गुमैजों हाबा जानो ओंखारबाय लोगो नों आंनि बे हाबायाव लोगो हिसाबै नङाब्लाबो न'खरनि मानसि हिसाबै फैथारनांगोन नङाब्ला आं जोबोद दुखु मोनगोन आरो गोसोआव हांमा थागोन हाबानि अक्ट'खौ इनभिटेसन कार्डआव नाय नोंनि बिबाजै उन्दै सिमां दिनैनो सिमांजों जायख्लंजों गोसथोलायो नों मिथिया नामा आदा आरो बिसोर मालाबाबो गारलायनो हानाय नङा नों मानो सिमांखौ हाबा लानो नागिरखो आदा नै सोमखोर बिफा मा जों फैथ' बियाया एसे जिरायथ' आच्छा दानाथ' आंनि पुरहितनि खामानिया जोब्बाय दा हिन्जाव गोदाननि बिफाया अन्नानै बे गावनि फिसाखौ आखाइ हमना हैदो मा जाखो जायख्लं मा जाखो सिमाङा बिसलोंबाय सिङाव हाबनो दालुबै बेयावनो वाइट खालामथ' प्लिज डक्टर पेसेन्टखौ जेब्लाबो बासायनांगोन इसोरनि सायाव फोथायनाय ला आंनि खाफाला मानो एसे सुनि जाखो बिब'आ थैबाय बिनानावबो थैबावबा मा जाबावनो बियाय जायख्लङा सोरनि मुं
Simang Sona, neng aku karena datang Simang. Simang, neng aku asing karena datang. Jai klong. Neng aku nimha hade. Neng ni sannaiko ang sepungna hayaksai. Jai klong. Nangku bejonomo monaksai. Bai jonomau ang nungko nenane thagon. Simang Sona, nengku ang moजां खालामगोन. Ang nengku moजां खालामगोन. Ang nengku moजां खालामगोन. Dokter, please, please, Simangku basalangan. Mana aku ambil kuangan? Tewul. I am sorry. Simang ơi. Lyman, जाय न'खौ खेबसे गारनानै थांदोंमोन न'खौ आरोबाव गारनानै जाफैनोसै Lyman. नंगौ Lyman, बे नंखाय उन्दै गथ'नि हास्थायनाया बेनोबो नोंखौ नांगौ. नों अनखांनानै जानानै अनखांनि बिमानि हामाखौ आबुं खालामदो. नों गैयिनिफ्राय आंनि न'आ दाउब' बास्रिनाय बायदि जाथारबाय. दा नोङो बे न'आव थाफिननानै नों लोखि जानानै आंनि न'खौ खोमसिनिफ्राय सोरां खालामफिन. इसोरा जा खालामो सानै हयैसो खालामो. खाफालनि लिरनायखौ रावबो दानखानानै गारनो हाया. न'आवनि फिसा न'आवनो थालांदो आइ. बिहामजोफोरनि मुङैनो थिनानै दोनखादां. बेफोर दिनैनिफ्राय नोंनिसै. जायनि गोरबो नोजोरा आंनि फारसे गैया, आं सोरनि थाखाय आं बे न'आव थालाङो? आंनि जानानै Lyman, आंनि जिउनि लोगो जानानै. Lyman, आं नोंखौ गोसोआव गोबां दुखु मोननाय जाबाय. नों आंखौ हायोब्ला निमाहा होदो. Gwrwnti आंनिनो जायख्लं.